थगायनानै ओरैबायदि थगायखायो माने बिसोरनि खोथा लानानै जोङो खामानि मावनांगौबा सेस जागोन थैजोबगोन जोङो बे बिसास खाला बे आबसु बे इउपिपिएल बे डिफेन्ड बर' बे एखे बुस्थु राइजे বিশ্বাস নকৰিব আপোনালোকে যদি ডিফেন্ড বৰ বা আবসু বা ইউপিপিএলত যদি কথা লৈ পেলাই যদি কাম কৰিব বিচাৰিছে মৰি যোৱাটোৱেই ভাল মৰি যাব শেষ একদম মৰি যাব थैखागोन बिसोरनि खोथा लानानै खामानि मावोबा কোনো ভবিষ্যৎ गैया কোনো বিশ্বাसखौ खालामजाया बिसोरखौ आं बुंबाय थादों बिसोरनि खोथा लानानै खामानि मावनांगौबा सेस जागोन होननांगौ खाथाना ओंखायनो बिसास दाखालाम थगायनानै ओरैबायदि थगायखायो माने बिसोरनि खोथा लानानै जोङो खामानि मावनांगौबा सेस जागोन थैजोबगोन जोङो बे बिसास खालाम बे आबसु बे इउपिपिएल बे डिफेन्ड बर' बे एखे बुस्थु दे थेंक इउ दे गोजोन्थों थेंक इउ